Hello everyone, Boro bयखौबो दिनै नै जोंना ब्रादार मा होनदों चेनेला बुंहरदो एसे थाफा रस नार्जारि चेनेल आं इन्ट्र होदों आरो ओमफ्राय ओरैहाय नै बिथांमोना फैबाय बयनिफ्राय फैखो भुटाननिफ्राय आच्छा मा उद्देश्य लानानै थाङा भुटानावथ' जोङो बिदिनोसै बिजनेसमेन नालाय आच्छा माने एसे सुपारिनि दामफ्राखौहाय मा रोखोम सोंनायदोंमोन औ दा मोजांनि बाथ्रा आरो কোথা চলে গেছে भुटान भूटान country কেমন ভালো না ভালো সেই ভালো আচ্ছা সেই তো পরে সিঙ্গি ভালো আছে আচ্ছা बिथांमोनहा भुटानाव थांदोंमोन आरो ओमफ्राय नैबे ब्रादारनि मबाइल गोदान आरो ना बिजोंसो आं एसे ब्लग बानायनाय जादों आरोखि दा दङ जाहैबाय जोङो बरफिटार होननाय जायगायावहाय ओमफ्राय ओरैबायदि मोजां जायगा दाबसे जायगायावहाय ब्रादारमोन लिंहरदोंमोन बेयावनो फैनानै बिथांनि मबाइलखौहाय एसे ट्राइ खालामदों आरोखि दा मोजां मबाइला लग'फ्राबो ओमफ्राय स्क्रिन लाइजेनफ्राबो बिराद मोजांनो आंबो एसे फिदिंलाबायदों मबाइलखौ दा नायलांनो हागोन आरोखि बेबायदिनोसै नै बिथांमोनानो ओमफ्राय मा साननानैहाय ससियेल मिडियायाव फैनो नागिरदों नोङो मानसिफ्रा हगारजोबनायखाय एसे लुबैदों हगारनानै देना फिसा फिसौ नायलांदोंसै ओमफ्राय चेनेला ग्र' जालांब्ला नायनायसै थांखिया मा नोंनिया थ' मबाइलजोंथ' मोनजानाय ओंखाया आङो आं मबाइलजों मोनजानायखौथ' लाखाया आं बिदिनो सथ' मथ' बिजनेस गेलेनायसै बयबा मोनला खेबबाय बयबा खेबो नालाय ओरैनो थाबाय आरोना दा बिथाङाबो ससियेल मिडियायाव ओंखारदों आरो मानो होनना बुङोब्ला बिथाङाबो सानसेब्लाबोथ' समाजनि माबा मोनसे मोजां खामानि मावलांगोन नङा होमबा दा बयबो सापर्ट खालामनानै होनो होब्लानो जाबाय आरोखि स' लोगोफोर एसेनोसै बाय बायथ' दंफैयो जाहैबाय बेवाइनि दखानावहाय नायदों ओरैबायदि मबाइल गोदान लादों आरोना ओमफ्राय दा बेवाइनि दखानावहाय फैदों जाहैबाय नै बेवाइ खबर सबर मोजां दा ओमफ्राय जोङो आदा जर'नि नैबे मबाइला नायदो नै ओरैबायदि हिर' एक्टरखा मानसियालाय अननानै सिख्लाफ्रा गोसो थोलाबायनो नाङा न'